Namun kawan yang semana pada vlog video kasih borong yang mau logofer ombak ini jeng tangan gitu jenis rangapan itu jenis kami borong bazar naik tangan logofer namun langsung dulu siapa ada video khusus nih pan video jenis gelawan tangan sini anu tangan jauh tangan harus supaya tangan nah bisa tangan ombak yang satam ini vlog kamlangan arna ya naga mini like kubai ombak jeng sampai dan video kalau jagan ombak vlog di channel ukuran ya sampai dan subscribe kalau lada ar video like comment share kalau jaban logofer ombak jeng sampai dan yang ini बहुत ar video gitu ini न'खरनि गासै फेमिलि गासैखौबो लोगो मोनगोन नामा लोगोफोर गोबावानो जाबाय न'फैया जोंनि फेमिलि ब्लग लानानै फैनाय जाबाय गासैबो देखायनो नाजागोन आरो आंजों लोगोसे ओमफ्राय बेजों लोगोसे दा आदानि फिसालानि माने बार्थडे दिनै आरोना लोगोफोर बेनो थांबाय थानोसै भिडिअ जोबोद मोजां जाबाय आरोना माने मबाइलाव मा हेलमेटाव लाग्रा गैया नालाय भिडिअ खालामगोन माबाफोर देखायगोन ओमफ्राय नाजालांसै हायोबा आरो मा लाखांनाय समाव ओमफ्राय दा नै हेल' होनदो दा हाय हाय होनदो दे दायो नै बुरिया देगासिनो सफियाबो ओमफ्राय दिनै प्रेमिना आदाजों फिसाजो बियो नै सादित नायदो बार्थडे बयआनो Đây là bảo bình nhà cả là nó chỉ là một lần mắt cả là nó đi ơi. Anh bị bỏ. Cứ lăng lấy cái mắt cửa. Anh bị bỏ. Cái ba gì? Bởi vì nào? Bởi bảo bé chiếu này. Bởi sự bị các ba gì đây? Các ba gì? Bởi vì cứ đi. Bởi vì adam saja. Bởi adam salah ini berde. Ay lay kita kata. Bởi ba gì saja. Sampai ini nih. Madam. Sampai nih ai sih. Ai. Đây đó. Sampai mai jawab aja. Đây đây. Terus ada bayi berde ini. Ayo dulu. Gawan alkohol, anggur, bayar beb, mawar rebut, nggak singgaran bayar dia. Boleh nih harus supaya. Kita tadi aku tuh ini nih. Kau nih gue aja, bisa gue jalan nih. Halo, nak kotor semua dah. Kelima orang ya, pada banyak. Ya, kelima orang itu. So logofer जों दायो ओंखाम जासिगोन आरोना नै ओमफ्राय मैगङा जाबाय सबाय दाउ ओमफ्राय आलु ओमफ्राय बेजों नै हिनजावाबो जासिगोन हिनजावाबो ओमफ्राय जों आब' मादार बियो ओमफ्राय नैबे बिनानाव ओमफ्राय जों गासैबो जमा खालामनोसै आरोना जाना लाग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय दायो लोगो मोनफिनसिगोन आरो जाना लानोसै लोगोफोर posisinya देखायनोसै नोंथांमोननो नायलाबानो जाबाय आरोना लोगोफोर सबाय मैगं बिराद गोबाव जाबाय मोनजायैया ओमफ्राय जानाय जाखाया आं नोंनि आरो बुंखादा ना सबाय मैगं सं होननानै माबा दालि जाबाय बाबाय आरोना जाना लानोसै लोगोफोर सबाय मैगंआनो बरिया गोसो जादों सबाय मैगं जाथारा गोथाव मोनजादों गोथाव जादों नाम दारिबा बोरै मोनजादों मेडाम गोथाव ना थावा गोथावनो जाना लागोनसै गाइसमोन बिदिबा उनाव दसे थाना लोगो मोनसिगोन
दाबा जों थाबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय दायो डाइरेक्ट मोननायखाय लाखासिगोन ओमफ्राय दिनै ब्लगा बेखिनियानोमोन आरोना मानो होनबा बांद्राय भिडिअ खालामबाय थानो माने जेबो कन्टेन्टखौ मोनासै आरो बेफोरबायदि आरो बार्थडेबाबो बेफोरबायदि माने एसेबां सेलिब्रेसन खालामनाय जायासै आरो ओमफ्राय बिदिबा जों थांबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय लामाफ्राव जुदि लांबाय जेब्ला लांबाय थानोसै भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय फैयै दोनसिगार मोनफैबाय आरो ना ओमफ्राय दोनसिगाराव खानायाव लाग्रा खानाय गोसोम लानोसै आरो नायद'नानै खानाय जाथि जाबाय नाय बेनो खानाय गोसोम लानो थाखाय नैबो लानो फैनाय जाबाय आरो ना दोनसिगारावहाय सब बुस्थु नांगौ मोनो आरो ना बेयाव नांगौ बुस्थुखौ मोनजोबो मा नांगौ गासिबो मोनजोबो आरो माबा मसननि जोंनि गामि बेराबिलनि दखान होयो दायो फैसाखौ दायो पे खालामग्रोना होसै आरो ना डिस्टार्ब जायो नालाय हरबा थांबाय थानोसै आरो फैदो ओमफ्राय जाबाय दोनसिगार टाउन लोगोफोर